बड'लेण्ड रादाब नायगिरि बयखौबो बरायबाय। फरायसाफोरा फरायनायाव गावसिनि इसिङारि देहायाव बबे आयदाफारिनि फारसे गोसो दङ बेखौ नायबिजिरनो हानाय मोनसे आदब जायखौ बिटिआर खुंथाया बिटिआरआव फरायसाफोरनि थाखाय बाहायदों। जोंनि फरायसाफोरा गोजौ सोलोंथाइ फारसे आगान सुरनायाव बबे दिगथिङै थांनो लामा आन्दायनायखौ नुबोदों। गमामायैनो सासे फरायसानि देहायाव जेनेटिकेलि बिसोर बबे दिगाव एबा बबे आयदायाव गोसो गोनां बेखौ मिथियालासे जायखिजाया आयदाजों सोलोंथाइ लायो, जायनि जाहोनाव जोंनि गोबां फरायसाफोरा गोजौ सोलोंथाइ लानायाव जाफुंसार जाहैया। बेखौनो नोजोर होनानै प्रमद बर' दैदेननाय बिटिआर खुंथाया थांनाय माखासे दान सिगां एडुकेशन निउ इनिशिएटिभ मुंजों मोनसे बिथांखि फोसावदोंमोन, जेराव फरायसाफोरनो गोबां खाबु जगायनायजों लोगोसेनो फरायसाफोरनि देहा इसिङारि सोलोंथाइ लानो गोसो जानायखौ आनजाद नायनो हानाय मोनसे नायबिजिरथायखौबो सरजाबनाय जादोंमोन, जायखौ DMIT टेस्ट होननानै मिथिनाय जायो। आथिखालाव बिटिआरनि गंब्रै जिल्ला फारियै अदालगुरि, तामुलपुर, बाक्सा, चिरां जिल्लाजों लोगोसे क'क्राझार जिल्लानि फरायसालिमा, गोजौसिन गेजेरारि फरायसालिफोरनि 10 आरो 11 थाखोनि फरायसाफोरनि DMIT नायबिजिरनायखौ बेसेन लायाजासे एडुकेशन निउ इनिशिएटिभ एडभाइजारि बर्डनि सोद्रोमाफोरा थाद'नाय गैयैजासे मावफुंगासिनो दङ। बेबादिनो दिनैबो क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि 11 आरो 12 थाखोनि फरायसाफोरनि थाखायबो बे नायबिजिरनायखौ मावफुङो। बे हाबाफारियाव एडुकेशन निउ इनिशिएटिभ एडभाइजारि बर्डनि सोद्रोमा गणेश नार्जारि आरो RN सिन्हामोनहा बेनि सोमोन्दै आबुं बाथ्राखौ मिथिहोयो। दिनै जों बे क'क्राझार इउनिभारसिटियाव जोङो दंफैयो बे DMIT टेस्टनि थाखाय, आरो बेयाव थानाय जे 11-12 क्लासनि जे गथ'फोर, बे गथ'फोरनि जे टेस्ट खालायनांगौनि जे जोंहा बाखि थालांदोंमोन, थ' बेहायनो जों दिनै बे क'क्राझार डिस्ट्रिक्टआव जोङो मोनब्रै इन्सटिटिउसनाव जों फैबाय बे DMIT टेस्टखौ खालायनो थाखाय। आरो दिनै बे क'क्राझार इउनिभारसिटियाव फैनानै जों जोबोद गोजोननाय मोन्दों, मानो होनोब्ला बेवहाय जे DMIT टेस्ट खालायनो थाखाय बेहायनि गथ'फ्रा गोबाङानो नुजाफैदों, आरो गोबां नुजाफैनायलाय जोंहा फ्राय गासैबो 11-12 बे गथ'फोरखौ जों खालायजोबनो हागोन बादि जों सानदों। आरो बेनि गेजेरजों जोङो बेवहाय फरायनो फैनाय जेसेबां गथ'फोर दं बिसोरनि जे भबिष्यतआव गावसोर बबेथिङै फरायोब्ला बबे फरायनायनि लामाखौ लायोबा साबसिन जागोन बेखौ बिसोरो मोन्थिनो हागोन। आरो जोङो मिथिगौ जे जोंनि जे बे दिनैनि मुगाया जोबोद मोनसे जुजिनायनि मुगा, आरो बे जुजिनायनि मुगायाव गावबा गावखौ एसे थियारि खालायनानै बे सोलोंथाइखौ लानाया जोबोद गोनां जानानै फैदों। स' आं सानो जे बे DMIT टेस्टनि गेजेरजों जोंनि गोबां मोजां सिमां लानानै फरायनाय गासै गथ'फ्रा बे सिमांखौ मोजाङै जाफुंहोनो हागोन जुदि बे DMIT टेस्टनि रिपर्टफोरखौ मोनोब्ला, बेबादि रिपर्ट मथे जुदि लानानै फरायोब्ला, सोरबाबा दा साइन्सआव फरायनानै दङ, सोरबाबा आर्ट्सआव फरायनानै दङ, सोरबाबा कमार्सआव फरायनानै दङ 11-12आव, दा बिसोरनि थाखायबो जोबोद मोनसे मोजां मोनसे हाबाफारि जागोन बिसोरनि थाखाय। मानो होनोब्ला साइन्सआव फरायनायावबो बिसोरो गावखौहाय दांनायनो हासिगोन जे थारैनो आङो MSc फरायनो बा BSc फरायनाया गाहाम ना आं गुबुन लाइनाव थांफिननो हानाया गाहाम। खारन बेवहाय टेकनिकेल नन टेकनिकेल बेवहाय एभारेज बेनि जे केपासिटि, जोनोमनिफ्राय फैनाय केपासिटिखौ बे जोंनि DMIT टेस्टनि जे रिपर्ट बेवहाय दिन्थिनाय जाखागोन। आरो सोरबाबा हयथ' बेबायदिनो माब्लाबा गोबां मोसानायाव, गोबाङानो सोरबाबा गेलेनायाव, गोबाङानो सोरबाबा बे आर्ट खालायनायाव एसे जोनोमनिफ्राय फैनाय जे बेनि जे केपासिटि, बे केपासिटिफोरखौ मोजाङै बाहायनाय जाया। आरो गोबां गार्जियानफ्राबो माखासे गोरों गोराफ्राबो बेफोरबादि खालायनानै मा मोनजादों होननानै बुंनायाव हयथ' गोबाङानो गावनि जोनोमनिफ्राय फैनाय माखासे गोहोफोरखौ प्रेक्टिस खालायैनि थाखाय गोमालांनाय जायो, जायनि थाखाय बेनिखायनो जोंनि गेजेराव गोबां मोजां गेलेनो हानाय गथ'फ्रा दासिमबो मोजाङै गावबा गावखौ दिन्थिफुंनो हायाखै। गोबाङानो जोंनियाव जे आर्ट आखिनाय बेफोरबादि हाबाफारिफ्रावबो जेरैबादि दिन्थिफुंनो हानांगौ बेबादिखौ हायाखै। जेरै गोबां नेसनेल लेभेलनि सिंगारफोर जानो हानाय बेबादि हयथ' गोबां जोंनि बे ओनसोलनिफ्रायबो हयथ' थानो हागौ।
दा बेनिखायनो बेफोरबायदि टेस्टनि गेजेरजों जों बेफोरबायदि मोजां माने गोहोखौ मोननो हागोन होननानै जों फोथायदों थ' बेनिखायनो जोङो हास्थायबाय थादों आरो जोबोद हामबायदों गोजोननाय मोनदों जोंनि बे बिटिआर गभर्नमेन्ट दानि जे गभर्नमेन्टआ बे मोनसे मोजां हाबाफारिखौ लानायनि थाखाय मानो होनोब्ला जोङो अलरेडि जों मोनथिबाय जे बे जोंनि भारतनि खुनु रायजोआव बेखौ माने सरकारि भाबै बे हाबाफारिखौ लानाय जायाखै नाथाय जोंनि बे फिसा मोनसे काउन्सिलनि जे गभर्नमेन्टआ जे बेफोरबायदि मोजां दिनै बे माने गोनोखोआरि मुगा जों फरायनायनि जे बाथ्राखौ सिन्था खालायनानै जे बे हाबाफारिखौ लादों जोबोद माने बाख्नायथाव आरो जोबोद जों गोजोननाय मोनदों आरो जोङो दा बेखौनो बे इलेक्सननि समबाबो जिहेतु बेयो मोनसे कन्टिनिउस प्रसेसखाय जोंनि इलेक्सन जोङो मा होनो कमिसनारनिफ्रायबो बेखौ एलाउ होनायलाय जोङो गासैबो जे जोंनि जे थांखिनाय इन्सटिटिउसनफ्राव कलेजफ्राव स्कुलफ्राव जों थांफिननानै स्कुल वाइज जों गासैबो गथ'फोरखौ जोङो बे DMIT टेस्टखौ जों खालायगासिनो दङ आरो खालायबाय थागोन माब्लासिम सोलिगोन बे माने जोबागौ माने जोङो खालायबाय थागोन हयथ' बेयो मास मोनथामसो नांनो हागौ आरोबाव बे फार्स्ट फेजआ बेनि उनाव जों आरोबाव जे देरबोनाय गथ'फोरखौ जों खालायबाय थागोन खारन बे बन्द' जानाय नङा बेयो जाबाय थागोन दा बेखिनि गुबुन गुबुन जिल्लायावबो खालामनाय जाबाय नामा सार दा ओरैनोथ' जोङो सरासनस्रायै जों कनस्टिटिउन्सि वाइज जोंनि बे बियाब जे जोंना 40 बियाब जे दङ जोंनि माने बे बिटिआरआव बे 40 बियाबावथ' जों खालायजोब्बाय अदालगुरिनिफ्राय लानानै बाक्सा बेबानो तामुलपुर चिरां आरो क'क्राझार दा बे बियाबखौ लानानै जों खालायनाया जोब्बाय आरो बेवहाय जोङो गोबां गथ'फोरखौ जों खालायनो हाजोबाखै बेनिखायनो जोङो स्कुल बा कलेजाव जों थांफिननानै बेखौ खालायनायनि मोनसे बे थांखिखौ जों लादों डार्माट'ग्लिफिक्स माल्टिपल इन्टेलिजेन्ट टेस्ट जितु प्रजेक्ट जितु प्रग्राम गोटेই बिटिआरत आमी घूरिলোঁ प्रथम आमी करिলোঁ उदालगुरि डिस्ट्रिक्ट तारपिছত तामुलपुर तारपिছত बाक्सा डिस्ट्रिक्ट तारपिছত चिरां तारपिছত कोकराझारत আজি শেষ কৰাৰ পিছত আমি ইনষ্টিটিউশ্যন ৱাইজ যিটো যাব লগা হয় আমি যোৱা 2 দিন কোকৰাঝাৰ গাৰ্লছ কলেজ আমি গ'লোঁ তাৰপিছত কোকৰাঝাৰ ছায়েন্স কলেজ আজি আমি কোকৰাঝাৰ ইউনিভাৰ্চিটিত আমি উপস্থিত হৈছোঁ আমাৰ DMIT টিম ইতিমধ্যে আৰম্ভ কৰিছে এই ডাৰ্মাট'গ্লিফিক মাল্টিপল ইণ্টেলিজেন্ট টেষ্ট এইটো আমাৰ BTC চৰকাৰে বিনামূলীয়া কাৰণ ইয়াত কোনো পইচা দিব নালাগে যিটো উদ্ভাৱন কৰিছে এইটোৰ দ্বাৰা কি হয় ডাৰ্মাট'গ্লিফিক মাল্টিপল ইণ্টেলিজেন্ট টেষ্টৰ দ্বাৰা ল'ৰা ছোৱালীৰ ফিংগাৰ প্ৰিণ্টছ কৰা হয় প্ৰিণ্টছ কৰাৰ পিছত এই ল'ৰাটোৰ ভৱিষ্যত কোন লাইনেদি যাব ইঞ্জিনিয়াৰ হ'ব না ডক্টৰ হ'ব না পলিটিচিয়ান হ'ব এইবোৰ এই টেষ্টত ধৰা পৰে গতিকে বাই বাৰ্থ যিটো কোৱালিটি আছে ষ্টুডেণ্টছৰ এইখিনি ধৰা পৰে গতিকে আমি যিটো দেখা পালোঁ আমাৰ ইয়াতে যথেষ্ট ল'ৰা ছোৱালী আমাৰ গাৰ্জিয়ান তেখেতসকলে সহায় সহযোগিতা আগবঢ়াইছে আৰু আমাৰ ৰিপৰ্টবোৰ আমি আশা কৰিছোঁ অতি সোনকালে দিম কাৰণ ইয়াত আমি ইতিমধ্যে আমি খবৰ পাইছিলোঁ কিছুমান দুৰন্দৰ প্ৰকৃতিৰ লোক আছিলে কিছুমান ডিষ্ট্ৰিক্টত আমি দেখা পাইছোঁ যে এই আমাৰ DMIT টেষ্টৰ নামত কিছুমান গাৰ্জিয়ানৰ পৰা পইচা লৈছে গতিকে সম্পূৰ্ণ বিনামূলীয়া এইটো BTC চৰকাৰে আমাক কৰি দিছে ইয়াত যিহেতু আমাৰ এটা দুখীয়া মানুহ বেছি গতিকে এইকাৰণে কোনো ধৰণৰ পইচা দিব নালাগে তো তেতিয়া আমি কি কৰিলোঁ আমি ডিচিক ৰিপৰ্ট দিলোঁ ৰিপৰ্ট দিয়াৰ পিছত তেখেতে পুলিচৰ দ্বাৰা এৰেষ্ট কৰি জেলত সোমাই দিলে তাৰপিছত বোলে বেইলত এৰি দিলে গতিকে আমি সকলো গাৰ্জিয়ান সকলো ষ্টুডেণ্টক আমি অনুৰোধ জনাইছোঁ এই BTC চৰকাৰৰ যিটো পদক্ষেপত যাতে কোনো ধৰণৰ কোনো যদি পইচা বিচাৰে এটা চৰকাৰী কলেজ নাইবা স্কুল নাইবা পুলিচ ষ্টেচন নাইবা আমালৈ যোগাযোগ ৰাখিব যাতে কোনো ধৰণৰ পইচা দিব নালাগে DMIT টেষ্টত এইটো সম্পূৰ্ণ ফ্ৰী ইয়াৰ লগে লগে আমি দেখা পাইছোঁ যে আমি দাহাল যিটো আঁচনি আমাৰ BTC চৰকাৰে উদ্ভাৱন কৰিছিলে আমাৰ ইলেকশ্যন কোড অফ কণ্ডাক্ট কৰাৰ কাৰণে যিটো 5 লাখ টকীয়া দাহাল আঁচনি এইটো হ'ল ডিগ্ৰীৰ পৰা ইউনিভাৰ্চিটি লেভেললৈ আমাৰ প্ৰায় 54,339 ষ্টুডেণ্ট আছে ইতিমধ্যে আমি ফাৰ্ষ্ট ফেজত 36,400 ষ্টুডেণ্টৰ আমাৰ চাৰ্টিফিকেট আহি পাইছে কিন্তু ইলেকশ্যন কোড অফ কণ্ডাক্ট কৰাৰ কাৰণে আমি আনুষ্ঠানিকভাৱে বড়োলেণ্ড ইউনিভাৰ্চিটি বিতৰণ কৰাৰ কথা আছিল গতিকে এইটো আমি আপাতত আমি স্থগিত ৰাখিলোঁ কিন্তু এই চাৰ্টিফিকেটবোৰ কেনেকৈ ষ্টুডেণ্টে পায় 5 লাখ টকীয়া ইঞ্চুৰেঞ্চৰ চাৰ্টিফিকেট সেই ব্যৱস্থাটো চৰকাৰে আমাক কৰি দিছে গতিকে আমাৰ 5 তাৰিখৰ ভিতৰত আমাৰ BTCৰ যিমান এই 54,000 ষ্টুডেণ্ট
চবে ডিগ্ৰী আৰু ইউনিভাৰ্চিটি প্লাছ মেডিকেল কলেজ ইঞ্জিনিয়াৰিঙৰ এইখিনি পাই যাব। গতিকে আমি আশা ৰাখিছোঁ ইয়াত যদি কোনোবা বাদ পৰে আমাক যোগাযোগ ৰাখিব, আমাৰ চৰকাৰৰ লগত যোগাযোগ ৰাখিব, ডাইৰেক্টৰৰ লগত যোগাযোগ ৰাখিব। গতিকে এইবোৰ পদক্ষেপ আমাৰ ভাৰতবৰ্ষত কোনেও চিন্তা কৰা নাছিলে, আমাৰ BTCত এইটো প্ৰথম হৈছে। কাৰণ DMIT টেষ্ট কৰোঁতে আমাৰ প্ৰায় 5-6 হাজাৰ টকা লাগে। গতিকে আমাৰ ইয়াতে এক পইচাও দিব নালাগে, সেইটো হৈছে ডাঙৰ পদক্ষেপ আমাৰ BTC চৰকাৰৰ।